मेंबाय फुंबिलि औ बाजै आखायाबो थिफुजोब्बाय मा आखाया थिफुजोब्बाय नों नोंदानो खोन्थायाखै फुंबिलि आखाय थिफुनायखौ खिन्थादों बाजै गाबोननिफ्राय दस्रा खामानि मावनांसिगौमोन अनजालि नों बिनि आखायखौ दै गुदुंजों सुना हो जागोन बाजै फुंबिलिखौ नों गोसोखांबाय थायो नङासै सना जाय मानसिखौ आं उन्दै समनिफ्रायनो दाव दाव अनबोदोंमोन बे मानसिखौ आं दिनै गुबुन जायगायाव थिनहरनानै मेगननि गोरानाव थालांदों आं माबोरै बावालासेनो थानो सना संसार मानसि देरहानोब्ला सुखु दुखु गासिबखौबो सहायलांनांगोन सना नों जिंगा दासि सना गसाइया जोंखौ नायफिनगोन जोंनि देरहानायनि समान सबाय सना जों सानसे समाव देरहागोन इलाय अनागारिखौ गसाइया सानसेबाबो साजा होगोन सना ओइ फोथाय खेबसे लांसुना देदस' आरो बिरफुं नोंसोर जोंनि आखाइ मुथानिफ्राय बारग'नाय नङा नोंसोर थैनाय समा सबाय नोंसोर जोंजों दावहा नांनो थाखाय थियारि जा नोंसोर थियारि जा फुंबिलि बिदा दागाब सना दागाब फंबाय मा सानहाबदों नोंलाय आदा आरो बाजैमोनखौ आं दिनै हरखाबैनो गोसोखांदों आदा जानो हागौ बिसोरबो नोंखौ गोसोखांदों नाथाय दुखु खालामनालाय माथो जानो फंबाय गोसो हमथानानै थानांगोन आदा थांदो डिउटियाव लेबारफोरनिबो रेस्टनि 1 घन्टा टाइमाबो जोब्बाय थां बिसोरखौ होखांहैफिनदो खामानियाव दे
फुंबिलिया जोबोर मोजां गथ' रुमि आंहा बिनि फारसे जोबोर फोथायनाय फैदों आंबो नुजेननायाव सानखादोंमोन बेयो मोजां फोथायथि गोनां गथ'। आं आंनि बिबानखौ बिनोनो हगारना होनो सानबायमोन नों मा बुङो? सोंना नायदो फुंबिलिनाव फुंबिलियाबा मा बुङो। बेखौनो खालामनांसिगोन। मा नायबाय थाखो? दुगैनो फैदो। आं दुगैया आं गोजांनाय मोनदों। नों मानो दुगैया? आंनिया बडियानो स्टिल बडिखा। नो बिदिब्ला साबोनखौ लां। नोंखौ आं जोबोर अनो ओंखारो फंबाय जानांगौ आगोलनि जोनोमाव नों आंनि असे फंबायथारमोन आंनि अन्थाइ कुवारिखौ दैदेनलांनो थाखाय नों आंनि मासिखौ लानांसिगोन फंबाय नोंनो कुवारिनि बिगोमा जानांसिगोन दा जागोन आदा आं नोंनि बुंनायखौ गनायना लाबाय नाथाय ओजोंहाय न'आव जोंहा आदा बाजै दं आं बिसोरखौ थांनानै लोगो हमहैग्रोथारनांगोन आरो बेनि आगोलावनो सानैसो मानसिखौ आं खिथेर लाग्रोथारनांगोन जागोन फंबाय नों न'आव थांनानै जा मावनांगौ बेखौ मावनानै फैग्रोदो खालि नों आं बुंनायखौल' फेलें दा खालामसै जागोन आदा आइदै सासदों लासै लासैना आरो खिरथि सोलोंबावनो दासो मोनदों सादों होनदों मोजां मोनदों दासो हेलौ औ बाजै सना आं फुंबिलि बुंदों नों मोजाङैनो दंना आगै औ बाजै जोंबो गसाइनि अननायाव सानैबो मोजाङैनो दं नों जेबो जिंगा दा खालाम आगै जों मोजाङैनो दं आगै नों सिन्था खालामनो नाङा आगै नै नों दाजों रायलाय हेलौ औ आदा औ फंबाय आदा नों जेबो जिंगा दासो फंबाय जों मोजाङैनो दं फंबाय जों मोजाङैनो दं नोंनि खौरां मोनैनि थाखायसो जों दुखु खालामदोंमोन फंबाय फंबाय जों मोजाङै दं फंबाय बेफोर गासिबो नोंबासो सनानि दैदेननाय फंबाय नोंबासो सनानि दैदेननायाव बेफोर गासिबो बाजै सनानि दैदेननायाव नोंबासो सना आंनि बाजै सना नोंबासो सना बाजै सना नोंबासो सना बाजै सना नोंबासो सना औ फुंबिलि जिराय जागोन बाजै माने लिंहरदोंमोन बाजैया नोंदाया नोंसोर सानैनो प्रेजेन्ट लाबोदोंमोन आगै आं बेखौनो होनो लिंहरदोंमोन अनजालिखौबो लाबोफानायबा गाहाम जागौमोन नोंसोर मानो एसेबां अननो गोरों बाजै अननाय होबासो अननाय मोनोहाय जाम्बानो ला आरो खोनासं नोंदाया बे न'आवनो थाफैनो होदों नोंसोरखौ जोंहा न' गोदान लुबाय गाबोननिफ्राय थाफैदो दे नोंसोरनि अननायखौ आं माबोरैहाय सुखुबावनो बाजै नोंदायाबो गोजाननि आगै नोंबो गोजाननि गोजाननिजों गोजाननि अनलायाबा बोरै जानो
नोंहा खि राजा हिन्दुस्ताननि मेथाइखौ गोसोआव गैया? पारदेसी पारदेसी जानानै मुझे छोड़ के मुझे छोड़ के मुझे छोड़ के मुझे छोड़ के अनजालि अनजालि रागा जोंदों ने र' नोंखौ बिदिब्ला आं गाबोननो बिरगोन सिगुननि गांखौ आखायाव खानानै आं गाबोननो बाइक सालायगोन आं गाबोननो आंनि सुथुरखौ बुथारजोबगोन आं गाबोननो सुथुरखौ फोजोबस्रांगोन ओइ मा जादों सिमां नुदों नामा ओइ थगायसुला मा दामब्रा अमा बेदरा जौसेलै 2 किल' हो एसे बारा होबायलै आदा फैदो फै फैसाया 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 मानि फैसाब्रा फैसा हर मा फैसा गैयालै लानानै मानिब्रा मा फैसालै मा फैसा ओइ बिदिया जायालै आदा जाया फैसा लागोन ओइ मा खालामनायलै आदा बिसोरो मा खालामनोलै आदा बेदर लानानै फैसाखौनो होआखै मानि दादागिरिलै बिसोरो सानफ्रोमबो मा मोन्दोंलै बिसोरो होसोदोलै बिसोरखौ होसोदो बैयाव चेक खालाम ओइ जायलालाय फैखाबायनो सर सार बेदरखौ दामखौ सोंनानै बेदरखौ सोंनानै रां होआबासिनो बेदरखौ लाना थांगोन सासे मानि चाइ गोनां मानसिया बेबायदि अमा बेदरनि फैसा लासिनो औ नोंथाङा जोंजों थाफाबाय था नोंथांनो जेसेबां रां नांगौ आं होगोन नोंथाङा जेबो जिंगा दासि आं मिथिनायाव अनजालिखौ फुंबिलियानो लाना थांथारदों आरो बिनि गाहाय दैदेनगिरियानो सानजारां आरो
बेनि बिबाजै What? बिदिब्लाथ' अनजालिखौ येस येस सानजारां सार नोंथाङा दिनैनो सानजारांखौ हमनानै बुग्लिथारनांगौ आरो सोंनांगौ अनजालिया बबाव दं होननानै जेबो जिंगा दासि आं दङ ना देरसुं नों ओरै फैलाय मा आफा सानसेखालि नोंसोरो सानजारांनि न' सिङाव मा नुबोनाय आफा जों नाहैब्ला फुंबिलिया न' सिङाव लेबखोबना उन्दुना दङमोन न' बे फुंबिलि नङामोन लेब खोबना साजायनानै दोननाय मोनसे फुथुलासोमोन You are under arrest, Mr. Sanjarang. मा नोंसोर आंखौ एरेस्ट खालामनो फैदों मा दायनि थाखाय मा दाय खालामदों आंखौ एरेस्ट खालामनो अफिसार नोंसोर नंखायखौनो फाव फान्दायनानै आंनि फिसायखौ खानानै लांनो फैदों नोंखाय नङा हिनजाव नोंनि बिबोनां फुंबिलिया अनजालिखौ थारैनो किडनेप खालामना लांदों आरो बिसोरनि गाहाय दैदेनगिरिया जाबाय नोंसोर सानैयानो 인스펙터! नों सासे देतसुंनि बान्दा देतसुंनि रां जायै जायै नोङो खाना जादों दाय गैयैखौ दाय गोनां खालामनानै मानसिफोरखौ एरेस्ट खालामो नों सासे फोथाय खेबस' फौसालि इन्सपेक्टर सानजारां नोंसोर फोथाय खेबस' गोरिब गुन्द्रानि थै सोबनानै जाग्रासो नार्जारि येस सार बेखौ एरेस्ट खालाम बेखौ एरेस्ट खालामनाङा बेहा जेबो दाय गैया इन्सपेक्टर बाबु बेहा जेबो दाय गैया आबिनि थु नों दुखु दा खालाम सना जोंनि देरहानाय समा सबाय जों सानसेबाबो देरहागोन नार्जारि लानानै थु गोख्रै फै बेनि जेबो दाय गैया बेखौ दाला फंबाय बै बिरफुं माहाजोनखौ दिनैनो बेखौ जों थानायाव थांनानै एजारहैनांसिगौलै थु थांनि बै जौ दखानाव लोगो मोनगोन थानायाव थांनानै जेबो मुलाम्फा मोननाय नंलालै आदा औ आगोलावथ' जोङो थानायाव कमप्लेन होखांबाय माथो जेबोआनो जायासै बेफोरबायदि उदखारि खामानिफोरखौ जों थाबैनो पेपाराव होनाय राहाखौ लानो नांसिगौ आरो डिसि अफिसाव थांनानै कमप्लेन हैनांसिगौ नङाब्ला बे थानाजों जेबो जानाय नंला औ बिदिनो जाथोंसै दे खामानियाल' जाथोंसै औ बिदिनो खालामनांगोन 산자랑 홍빌리아라 언제냐 보고 동어 आं जेबो मिथिया 능 미치야 홍 नो 미치야 미치야 सार मानसि फैदों 3 minute सार बसुमतारी ओरै फै येस सार सानजारांखौ लकआपनिफ्राय हेंकाप खालामना लाना फै जागोन सार आं नोंखौ मा राहायै बे लकअपनिफ्राय बख'नानै लांबावनो नों दुखु दा खालाम सना
सुबुं माहारिया नायफिनाब्लाबो जोंखौ गसायानो नायफिनगोन। थां सना, नोङो गणेश मन्दिराव थांनानै गणेश बाबानि सेराव आरज गाबै गसाया जोंखौ बोर सारसिगोन सना। 산사랑 내 पुलिस थाना बे नोम्फानि न' नङा मिथिबाय? बसुमतारी लाना थां। थांदो फैदो। थां सना। माबाफोर नांगौ नामा नोंथांनो? मा खामानि? I am Superintendent of Police Crime Sorry Branch. sir. Sit down please. जिराय मेम। जागोन। सार, आंनि फिसा हिन्जाव अनजालिखौ सानजाराङा। नंगौ सार, सानजारांनि फंबाय फुंबिलियानो अनजालिखौ खावना लांदों सार। Stop it! Nonsense! नोंनि गासै रिपर्टफोरखौ आं मोनगासिनो दं। सरि सार। सार, बिसोरनि मोजां मोनलायनाया अराय सैथोमोन। बिफानि उदखारिखौ नुनानै जों अनजालिखौ फुंबिलिजों सिरि सिरि हरफादों सार। सार, बे हालामाव आंनि फिसाय आरो फिसा देरसुङा राबन बादि बयखौबो बुख्रुब सुख्रुब खालामो। आरो बेनि गाहाय दैदेनगिरियानो जाबाय बिरफुं माहाजोननि संख्रि सोलाग्रा ब्रह्म इन्सपेक्टर। You are under suspended, ब्रह्म। नों पुलिसनि डिपार्टमेन्टखौ बदनाम खालामनो थाखाय नों खसाब खुनानै 6 मास थानांसिगोन। You may go now. No. हेलो, आं एसपि मुसाहारि बुंदों। बुं बर'। मा? नोंसोर एसेबो तदन्त लायाखैमोन नामा? आच्छा, अके, थिग दं। आं दानो फन खालामहरगासिनो दं। जागोन। नार्जारि नोंथां, बे डिस्ट्रिक्टआव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदोंलै डिउटि खालामनाया। नोंथां, आंबो बिराद मोजां मोनदों नोंथां। बुंलांबाय थादों। दाख्लैबावै
चिरां डिस्ट्रिक्टआव मोसौ होसोफ्लांबायना आं बे मोसौ होसोआब्लाथ' आंखौ सिख्लाफ्रा अफिसारसो भाबिदोंमोन नंगौ नामा मबाइल गावलाङोना सेन्टारफोरखौ हेल' सार बुं सार नोंथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि सिके बर' नामा अ यस सार बुं सार आच्छा नै आं दा बावैसो खौरां मोनबायदि चिरां डिस्ट्रिक्टजों बिरफुं माहाजोना AS01U ओइ लिरना ला AS01U 463 गारि नम्बरजों थांगासिनो दं 4636 नोंसोर गोख्रै बिखौ हमथारनांगौ आरो आं दि सानै कनस्टेबल दैथायहरदोंमोन बिसोर सानैबो मोजाङै सिनायखायो जेरैखि जाया आंनो दिनैनि भितराव नांगौ आंनो 24 घन्टानि गेजेराव अके एरिसिम जागोन सार मेब्ला दे गारिया सलाय माबार मांबार सलायलै मा लासै लासै सलायदोंलै बोलो सलाय बोलो थाब सहैथारनांगौलै बे जायगाखौ थाब बाराबा दिगदार दङ बिनानाव बे ओरै माबायाव थांनाय चिरां डिस्ट्रिक्टआव थांनाय लामाया बिथिंमोन नामा औ आंबो दासो गुवाहाटीनिफ्राय सफैदों ओइ नैबे ससे आगोलाव थांबानो मोनगोन लांफानो हागोन नामा आदाया हागोन बिनानाव फै बिदिब्ला आंबो थांफानि ओमफ्राय आंनिया न'आ बैथिंनो हाब दानो मोनथारबायानो आङो नों थानायखाय गोजानब्लाबो खाथि बायदि मोनलाय लांथारदोंमोन जोबोद मोजां मोनथारदोंमोन आरो दा मा खालामबावनो बिनानाव दे थांदो दे माब्लाबा फै दे लोगो मोनगोन आदा माब्लाबा लोगो मोनगोन दे उनाव लोगो हमलायनोसै आरो दे जागोन दे फन खालामहरदे आदा दे जागोन दे बाय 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 टाटा मेब्ला माबा सलाय 100 सलायना होग्रा नोङो सार गारिया बेनो जाथारनांगौ अ गारिया बेनो मार चेक खालाम नंगौ सार सार आं नोंथांखौ लिंहरदों नोंथाङा बिरफुं माहाजोन ना मानो माबाफोर खामानि दंमोन नामा नोंथांखौ एरेस्ट खालामनाय जागोन मानि थाखाय सारनि अर्डार बेफोरखौ जों जेबो बुंनो हाया उनावसो मिथिगोन ओइ बेखौ एरेस्ट खालामदो रायजोफोर नोंथांमोना आं बायदि दुथां जानो नाङा गाज्रि हाबा मावनो नाङा आं बायदि दुथां जायोब्ला नोंथांमोनाबो आं बायदि सानसे साजा मोनगोन मानो होनना बुङोब्ला आं दिनै दुथां हाबा मावनानै बेफोरबायदि साजा मोननांबाय नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बेबायदि हाबाखौ आं मावनाय बायदि रावबो जाहाथे जाया बैनो बाजि सनाया
बाजै सना बिबोनांनि थाखाय नोंहा एसेबां अननाय दङ नङासै? 홍빌리, नोंखौ आं गावथारथारगोन। दायनिगिरिखौ बुथारालासेनो दायखौ निमाहा होनायासो मोजां मानसिनि गुन। बाजै सना, आंखौ निमाहा खालाम बाजै सना, आंखौ निमाहा खालाम बाजै, आंखौ निमाहा खालाम। सिखारदो देरसुं, आं नोंखौ निमाहा होबाय। गाज्रि खामानि मावोबा बयबो बिदिनो साजा मोनो। नों आंनिबो बाजै सना, नों जोबोर अनसुलि बाजै सना। नों दिनैनिफ्राय गाज्रि खामानिखौ दामावसै। थांदो थां देरसुं, नों थांदो थां। बाजै सना, नों जोबोद अनसुलि बाजै सना, नों जोबोद अनसुलिथार। फै फुंबिलि, नोंदाखौ लोगो हमहैदोनि। फुंबिलि! जाबायबो सिखारदो। आफा बोराइ बाथौआ नोंसोरखौ बोर सारस्रिथों। फंबाय, दिनै नोम्बाजै सनानि नाजाथाबनायाव नोंनि साननाया जाफुंबाय। नोम्बाजैया सना। औ आदा, आंनि बाजैया सना। नोम्बाजैया सना। बाजै सना। नोम्बाजैया सना। बाजै सना।